बेखौ जोङो थांनाय जोंनि 23 जुलाइनिफ्राय जों जागायदोंमोन। फैयै फैयै दिनै जोबथा गेलेनाय। बे जोबथा गेलेनायाव बाहागो लादों मंगलियान दाला एबसु आरो सुबाइजार दाला एबसुनि गेजेराव। जोंनाव गासै मोन 12 दाला एबसुआ बे आन्डार 13 फुटबल कम्पिटिसनाव बाहागो लादोंमोन। जोंनि बे बड'ल मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाया सिगां समाव जोङो सेनियरफोरनि थाखाय खुंनाय जायोमोन। गेजेर गेजेर बेखौ सावरायनायनि गेजेरजों थांखि लानानै जोङो चेन्ज खालामबोनाय जादों। सिगां जोङो वान डे खुङोमोन, बिनि उनाव उइकलि जों खालामनाय जादों, सानसेयाव मोननै खेला होनानै। बिनि उनाव जोङो देग्लायनिफ्राय आन्डार 13 जोङो लानाय जाबाय। जोंनि एज ग्रुपखौ सोलायदोंबाबो जोंनि बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बियो जोङो स्टेटासखौ एखेयैनो दोननानै लाबोबाय थानाय जादों आरो देग्लाय बियो 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय। आरो जोंनि थांखिया बेनो, बे आन्डार 13 खालामनायनि थांखिया जोङो मोजां प्लेयार दिहुननो थाखाय जोङो उन्दैनिफ्रायनो बेखौ कच होनायनि गेजेरजों गाइड खालामनानै लांनांगोन। आरो बेखायनो जोङो आन्डार 13खौ लानाय जादों आरो मोनफ्रोमबो दाला एबसुआ आन्डार 13नि गेलेगिरिफोरखौ कचिं होनायनि गेजेरजों राफोद खालामनानै दिनै जों नुबाय मोन 12 दाला एबसुनि गासै गेलेगिरिया गावनि स्किलखौ देखायनानै दिन्थिनानै गावनि हारोंथायखौ दिन्थिनानै गोबां मोजाङै बाहागो लादों आरो जोंनि बे बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायाव मोजाङै बाहागो लादों। आरो बिनिफ्रायनो जोङो मोन 12 दाला एबसुनि गेलेगिरिफोरनि गेजेरनिफ्राय जोङो गासै 24सो गेलेगिरि, मोजां गेलेगिरि जों सायख'नानै लाबाय आरो बिसोरनो जोङो सानबानि थाखाय कचिं होगोन। बिनि उनाव 9 आगस्टनिफ्राय जानो गोनां बिजनि दख'र एबसुनि सिङावनो जानो गोनां चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 3थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय, बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो दख'र एबसुआ टिम थि खालामनानै लाबाय। आरो बेखौ जों फैगोन 1 आगस्टनिफ्राय 5 आगस्टसिम बिथांमोनखौ जोंनि सेलेक्ट खालामनाय प्लेयारफोरखौ जोङो कचिं होगोन। दा बेनिखायनो जोङो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जे गाव गावनि गथ' गथायफोरखौ साफा साफा मोजां गेलेगिरि खालामनो थाखाय, मोजां फुटबल गेलेगिरि खालामनो थाखाय जाहाथे बयबो जोङो नाजागोन। जोङो नुदों गोबां गारजेनफ्रा गावनि गथ'फोरखौ जोलुर गेलेनायाव हरनो नागिरा। दिनैनि जोंनि गेलेनायनि थासारियावनो फैदों दख'र एबसुनि जि खेला होनाय बेवहायनो। बेखायनो साफा साफा मोजां गेलेगिरि दिहुननो थाखाय जों थांखि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। जोङो हलिचरन बायदि, जोङो मनबिरमोन बायदि, अर्चनामोन बायदि जोङो मोजां गेलेगिरि, नेसनेल गेलेगिरि, इन्टारनेसनेल गेलेगिरि दिहुननो थाखाय थांखि लादों। बेखायनो दख'र एबसुआबो आन्डार 13 लानाय जादों, जिल्ला एबसुआबो आन्डार 13, लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो आन्डार 13 गेलेगिरिफोरखौ लानानै फुटबल फोथाराव जोङो बादायलायनाय होदों आरो बिनि गेजेरजोंनो मोजां गेलेगिरि दिहुननायनि जि लामा जोङो बेखौ मोनगोन। आरो जोङो नुबाय देग्लाय बिजनिया 7थि खेबनि थाखाय आन्डार 13 खुंबाय। बेवहायनो जों गोबां मोजां प्लेयार मोनबाय आरो जों आसा खालामनो हायो फैगोन बोसोरनिफ्राय जोङो साबसिनै आन्डार 13नि मोजां गेलेगिरि जोङो मोननो हागोन। दा बेखायनो साफ्रोमबो खेला गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायबाय मोजाङै गावनि स्किलखौ दिन्थिनानै जाहाथे इयुनाव सासे राफोद जोलुर गेलेगिरि, फुटबल प्लेयार जानो थाखाय बयबो नाजागोन। आङो खावलायो बे जुनियरानो जा सेनियरानो जा जायफोरा फुटबल गेलेगासिनो दङ साफ्रोमबो जाहाथे गावनि स्किलखौ गावनि आथिंनि जादुजों जाहाथे गावनि स्किलखौ बाहायनानै साफा साफा मोजां गेलेगिरि जाहैनो हायो। नेसनेल, इन्टारनेसनेल, स्टेट गासैबो टिमाव जोङो सेलेक्सन जानो हायो। बिनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय आरो दिनै जायफ्रा फाइनाल गेलेबाय बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावबाय। उननि समाव जोङो आरोबाव साबसिनै खुंलांनो नाजागोन आरो जोङो मोनफ्रोमबो खेलायाव बय अफ दा मेट्च होबोनाय जादों। जाय बे खेलायाव जाय गेमाव साबसिन गेलेदों, जाय प्लेयारा साबसिन गेलेदों बेनो बय अफ दा मेट्च जोङो होबोनाय जादों आरो दिनैबो जोङो बय अफ दा मेट्चखौ होगोन आरो दिनैनि बान्थाया जोंना 1000 जागोन। गासै दाला एबसुनि गेलेगिरि बिथांमोननिसिम जों साबायखर बावबाय जोंनि 20थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ मोजाङै जाफुंसारनायनि थाखाय आरो नैबे माख्रा गोजौ फरायसालियाव जानाय बे खेलाखौ जाफुंसार होनायनि थाखाय बरलागाव दाला एबसुनि बेन्दोंनि साफ्रोमबो रायजो राजा, बिजनि ओनसोलनि रायजो राजा सानसुमै आरो जोंनि हांख्राय हरजानाय आलासि बिथांमोना दिनै नुजाथिफैनानै जोंनि गेलेनायखौ सप्तासेनि जि हाबाफारि बेखौ जाफुंसार होबाय। बिनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो नायगिरि, आलासि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों।